लोगो मोनदामोन को बैखौ बानो गुबुन भिडिअ बानायहरनाय थाबाय दिनैहाय लास्ट डिसेम्बर माने डिसेम्बरनि 31 ओमफ्राय जोंहाय न'नि गोजा गासिबो लोमजाजोबदों नालाय ओमफ्राय मा जागोन मा मागोन मोननानै इसोर नारजि संदोनो ओमफ्राय आं मोनजाया आं मोनजाबाय थेवब्लाबो भिडिअ लाना दोनगोन आं मेमरि हिसाबै लास्ट डिसेम्बर जिहेतु ओमफ्रायहाय नोंथांमोना जुदि भिडिअ नायनो गोसो दंब्ला जोबजासिम नायलानो जाबाय लास्ट डिसेम्बरनि पार्टि मा होनो 2023 आव जिखिनि खनि दंमोन दिनै नारजि एगारबाय जों 31 आव डिसेम्बरनि 31 आव नारजि एगारांदां गैला दिनै लास्ट डिसेम्बरनि 31 नि हाबबायदि गाग्राबा बिसोरदि बाबु संदोंमोन नामा नोङो हायबावनाय बाबु हायबावनाय सारायाबो आं माबा नारजि बायदि गोसोम इनि बुलायदोंमोन ना दिनाजो इनि बुलायदोंमोन दिनाजो सासे सानै साथाम साब्बा मा लोङा नोंसोर जुमाय मा खान्था फिसा फिसा गंथाम मायो गंसे गंनै गंथाम दिनै जायानोथ' नायनांगौ मा सबाया दिनै नारजि जानांगौ ने जाया दिना 23 आव जिखिनि खनि ग्रहआव थांदोंमोन दिनैनिफ्राय बुथार खाला मानसि थैबा जेरै नारजि एगारो 2023 खो दे जादो नों जायाखै आंनियाव हो हामबाय नोंना खर'आ मामाखौबो रनथिखोनो हायाखै आङो होनखागोन ना जोंखो आं जाथारा आं डिसि प्लास जानानै र' मालायफोरा डिसेम्बरनि खाना जादो आरो जादो जोंफोरा मा मुलि जादो आरो जादो ना मालायफोरा डिसेम्बरनि खाना जादो आरो जादो जोंहा मुलि जादो आरो जादो मासो गासिबो नोंना हामबाय लोमजानाया हामबाय लोमजानाया आंनानो माला हामगोन माबायदि बुलायखां बोसोरना बोसोरावमोननि बुलायनाया बाबु नों बुलायदोंमोन गुंग्राया हगार सेंग्रा देरनानै मा गुंग्राय लायनोलै आं दिनै एसे उथिनानै सान्थि मोनदो दे ओंखाम जानानै सब गोननायाव माला गाननाय ओंखाम जाग्रानि मुनुनि सियरब्रा ओंखामखौ लगायनानै बेनो मुनुनि सियर आंबा मा जागोन नोंसोरो मालाय नारजि जाबाय आंबो जाना होगोन एसे नारजि 2023 खो बिदाय होसिगोन मा होनो नारजि जिखिनि ग्रह दंमोन नारजि जुथार खालामगोन जेरै गोथैफोरखौ जुथार खालामो जाना मारगोन आं एसेबाबो सोलाबनो हागोन आं नों जाया उन्दै ओंखाम जाया उन्दै नोंनियाव मानो बुनाङा बाबु हामा दिनै बुनो बाबु 2023 बिदाय हो मायो नायनांगौ 2023 बिदाय ना बाबु हो तारिख लाबसिगोन होनबा बाबु नोंसा 1 तारिख खालि ना नों सलायगोन ना सोर सलायगोन नों बोसोर ना बोसोरां दे नारजि खिसि जाना हो नारजि खिसि जाना हो दे जाना हो नारजि जाना हो दे एसे सोलाबना नाय सोलाबना हो फुङा फैसिगोन आंनाव बेदरा नांथांदो हिन्जरखौ माबायदि नुयो ओइ सोर गोदादोंमोन थांगोना बिदिनो गोरनायाव हमना हो सब गावबागाव खान्थास संखाजोबनाय गोजा मुनुआ नेगासिनो नेगा जानोखाय मोखांखौ नुवाखै मा खालामना बेदरखौ सग'फिननो नागिरदो खोन्थानाय गोन्ना खंख्रि बुना मा होनखो ए गोन्ना खंख्रि बुना नों नुवा दे hantu lurupul anca sana jadi bukan kupti nama sana